खाम्फा बरगयारी बिथांजों माखासे दैदेनगिरिजों लोगोसे गोबां मददगिरिफोरा जयन जादोंमोन बिथांमोनाबो बिपिएफआव फैफिननायनि सारा दं नामा? एक्चुअलि फैगोन आंजों जिखिनि कन्टेक्टआव दङ उइथ नेम हिसाबै आङो दिनै बुंथ'ला उइथ नेम हिसाबै जुदि बुङो गाबोन माबा मोनसे सोरनावबा हाबफैनो हागौ बिनि थाखायनो आं बुङा बेजों जिखिनि जयनिं जादों मथा मथि 5% थाबोगोन बाखिथ' बहुथ मानसिफ्रा आरो फैदेरबावगोनसो आंहा आसा दं आरो बावैसो सान सिगां खाम्फा बरगयारी बिथांजों इउपिपिएलआव जयन जादोंमोन दा नैबे दान मोनसेनि उनावहायनो नोंथाङा फिन बिपिएफआव फैफिनबाय मा जाहोननि थाखाय बेबायदि फैफिननो गोनां जादों? ओरैनो मिडिया नोंथांमोननिसिम गोजोननाय जासिहरबाय ओरैनोथ' आङो बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव थांनो गोसो गैयामोन आरो आंहा मोनसे बै एमपि इलेक्सन समाव खाम्फा सारजों खोब रिलेसन गोनां खामानि मावदोंमोन बेनिफ्राय माखासे एसे लाइबिलिटिसफोरबो दंमोन दा बेफोरखौ बोरै सुस्रांनो हायो बेखौ साननानै आं थांदोंमोन खिन्थु जि नुदों जेबो रिफान्डेबोल जायाखै दा ओंखायनो आं दुखु मोनबाय ओरैनोथ' बोथोराबो गरम जाखाबाय आरो बोथोर गरमजों लोगोसे आङो जेबो एक्टिभिटिस खामानि मावाखै खाम्फासारजों थांफानानै ओमफ्राय हाला आङो गांनै गस्ला बोरै गानबावनो हाला खुफिननो आं बेखौ सानदोंमोन दा बिदि साननानै दिनै मोनसे खाबु लानानै जोंहा बिक्रम फंबाय आरो जोंनि ब्लकनि नेताफोरखौ लानानै रायज्लायनानै दिनै गांसे गस्लाखौ आं खुफिनबाय बिपिएफनि गस्लाया दिनै गस्लायैनो दङ बिपिएफखौ आं बजबफिनबाय आरो एक्टिभ हिसाबै आं खामानि मावगोन बिपिएफआव जों नुनो मोनबाय थादों फिल्डआव खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएलआव हाबनायनि उनावहाय गावनि बियाबजों लोगोसे बिटिसिनि दाब दाब जायगायाव केम्पिं खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों दा बेहाय गोबां बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव हाबनायनि जों समाजारि बिजोङाव नुदों दा बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? बेथ' ओरैनो भुवा स्टाइलसो आं नुबाय थादों एक्सुवेलि गोसो मोजांजों फैयाखै हयथ' माबा मोनसे लुजाबायदों खोमा आं बुंनो हाया एक्सुवेलि बिथांमोनहाबो रिटार्न जागोन आं नुहुरदों आरो खाम्फा सारनि जि इउपिपिएल दलाव हाबनायनि जि उद्देश्य जे आंजों मोनसे क्ल'जलि हिसाबै रायज्लायबाय थादोंमोन जे इउपिपिएलआ बिजेपिजों माने मिलायनानै सिङाव गोरोबनानै गेलेगोन 100% गतिके आङो इउपिपिएलआवनो बारनानै आङो 14 चिरां दुवाराव टिकेटखौ मोनखागोन बे हिसाबै ज' थांनानै टिकेटखौ लानानै गेलेदिनि बिदि होनदोंमोन खिन्थु दिनै नुबाय जे दिनै दिलीप सयखिया बिथाङा बुंबाय एसे उनाव जे बिजेपिआ हारसिं इउपिपिएलआ हारसिं बिपिएफआ हारसिं बेखिनि गेलेगोन होननानै बुंबाय बिनि उनावथ' आं सिन्था खालामबाय बेथ' बोरै जालायखो दा बेनिफ्राय बहुथ आं सानदों साराबो हयथ' माबा मोनसे नार्भास माइन्ड दं खोमा गावनियाव आं बेखौ सिन्था खालामदों आरो